सिखारदो आइ बेसेबांथो बिदि उन्दुबाय थाबावनो नै नोंनि बिफाया नोंनि सेरावनो दं सिखारदो आइ सिखारदो महाराजा सासे सेंग्राया नोंथांखौ लोगो हमनो नागिरदों सासे सेंग्रा सोर बबेनि मा मुं बबे रायजोनिफ्राय फैदों बे सेंग्राया आं जेबो मिथिया महाराजा बियो बबेनिफ्राय फैदों मा मुं नोंथांखौ लोगो हमनो होननायखाय दावरा दावरि फैथारबाय आं जोबोर मोजां खालामबाय नों मन्थ्रि नोंथां थौ गोख्रै बिखौ लोगो हमहैनोसै सोर नों सेंग्रा जोंनि रायजोआव मा लानो थाखाय फैदों खुलुमबाय महाराजा आंनि मुङा सोमखोर आं नोंथांनि बे रायजोनि बागै खोनानानै नोंथांनि खाथियाव फैदों 5 बोसोर जाबाय आं गुबुन मानसि नुयै जोंनि रायजोनि बिदि जाथायखौ मिथिनानैबो दासिम जोंनि रायजोआव दंबाय थायो बियो फिसा बाथ्रा नङा सोर नों सोमखोर बबे रायजोनि राजखुंगुर नोंथाङा गोरोन्थि बुजिदों महाराजा आं राजखुंगुर नङा आंनि गामिया बै गोजौ हाजो नुहुरनायनि थिखिनि सायाव जोनोमनिफ्राय दिनैसो गिबि खेब गाहायाव फैदों आं नंगौ नामा नाथाय नों बेयाव मानो फैदों आं बुजिनानै मोनासै महाराजा आं बेयाव नोंथांखौ मदद खालामनो गोसो जानानै नोंथांखौ लोगो हमनो फैदों नाय सेंग्रा नों माबा बान्थानि लुबैनायाव बे खामानिखौ मावनो नागिरदोंब्ला नों दानो फासयखा बे खामानिया गोरलै नङा बेयाव नोंनि जिउआबो थांनो हागौ महाराजा बेखौ आं माबा बान्था एबा सना रुफानि लुबैनायाव खालामाखै आंनि गुरुआ आंखौ जेब्लायबो बुङोमोन गुबुनखौ मदद खालाम नाथाय माबा लुबैनानै नङा जाय जेबो लुबैयालासिनो थैथां गुबुनखौ मदद खालामो बिसो बुहुमनि बयनिख्रुइ मोजां मानसि नाथाय बेयाव नोंनि जिउआबो थांनो हागौ आं दिनैसिम गोबां आंनि आंगोनि बिर जोहोलावफोरखौ खोमाना लाबाय दायो आं आरो रावनिबो जिउखौ खैफोदाव खोख्लैनो गोसो गैलिया सानसे बयबो थैखानांगौ आं थैनायखौ गिया सरासनस्रा सुबुंनि बायदि जेबो मावालासिनो थैस्लायस्लाय आं गिदिर खामानि मावनानै थैनायखौ बांद्राय मोजां मोनगोन महाराजा आंनो खेबसेल' खाबु होदो आं नोंथांनि रायजोनि हिराखौ लाबोनानै होफिनगोन औ महाराजा बे सोमखोरनि बाथ्रायाव बेसेन दं आंनि बादिब्ला बिखौ खेबसे खाबु होनाया गाज्रि जानाय नङा खाबुनि बाथ्रा नङा मन्त्रि बियाव जाय थाङो बियो गोथाङै फैफिना बै रायखसा जोबोर बोलोगोरा बिखौ जों सुबुङा फेजेननो हाया माब्लाबाबो महाराजा जानो हागौ सोमखोरानो जोंनि जोबथा आसा जानो हागौ बे सोमखोरानो जोंखौ बे खैफोदनिफ्राय उदां खालामो महाराजा थांनाय 5 बोसोराव रावबो जोंखौ बेयाव सोंफैयाखै जोंनि असे नखरनि मानसिफ्राबो जोंखौ गारनानै थांबाय नाथाय दिनै गिबि खेब जोंखौ मदद खालामनो होनना बिखा फोरदानना फैदों बिखौ जों खाबु होआब्ला बिखौ जोबोद अपमान खालामनाय जागोन महाराजा महाराजा नोंथांनि बे खामानिखौ आं जेरैखि जायाबाबो मावफुंगोन आं जा खामानिखौ आखायाव लायो बे खामानिखौ जाफुंहोखायो जागोन दे सोमखोर नों बे खामानिखौ मावनो हागोन नों बे खामानिखौ मावनो हाब्ला थैजासिम नोंनि सिगाङाव खर' गंग्लायना थागोन महाराजा सासे राजाखौ रावनिबो सिगाङाव खर' गंग्लायनाङा इसोरनि अनगा आं बुंखादों महाराजा आं बान्थानि थाखाय बेखौ मावाखै आंनि गुरुआ बुंदों आंनि जोनोमानो जाखांदों इनायनि बेरेखायै दावहा नांनो सोमखोर थारैनो नोंनि बाथ्राखौ खोनानानै आंनि गोसोआव मोनसे आसानि आलारि बाथि जोंखांबाय सोमखोर नोंनो खिन्थानोसै आं बै रायखसा हिराखौ बबेयाव लांनानै दंहैयो राजा गबिन्दरआ सोमखोरनो बै रायखसनि बागै खिन्थाजोबनायसै बबेयाव हिराखौ लाखोमानानै दोनदों माब्रै बै जायगासिम मोनहैगोन रैखा खालाम आंखौ सोरबा रैखा खालाम आं बेयाव जेयाव नांनानै दं सोरबा रैखा खालाम आंखौ
सोर गाबख्रावबाय थादों बे अरन गेजेरावलाय? सोरबा मानसिनि माथो बायदिसो खोनादों। सोरबा खैफोदाव गैयाथ'? आं नायहैनांगोन। रैखा खालाम आंखौ सोरबा रैखा खालाम। आं बेयाव जेयाव नांनानै दं। सोरबा रैखा खालाम आंखौ। मानसिनि राव बुंग्रा दाउ? मा गोमोथाव दाउ बिलाइ? बेथ' फलाननि जेयावसो नांनानै दं। फलान फैनायनि सिगां बेखौ बिनिफ्राय बरननांगोन। फलान फैनायनि सिगां जों बिनिफ्राय थांनो नांसिगोन। थ'दो। नोंथांनि जोबोर जोबोर साबायखर आंनि जिउखौ रैखा खालामनायनि थाखाय। नोंथ' दाउसो माथो। बिदिब्ला माबोरै मानसि बायदि बाथ्रा रायलायनो रोङो? जोंनि बिदि रायलायनो रोंनायानोथ' जोंनि जिउनि सुथुर जाबाय। जों बिदि रायलायनो रोंनायखायनो जोंनि जिउआव गोजोन गैलिया। गोजोन गैलिया? नों मा बाथ्रा बुंदों आं बुजियासै। जोंनि माहारिनि दाउआ गासै रायलायनो रोङो। बेनि थाखायनो फलाना जोंखौ हमनानै लाङो आरो बेफार खालामो। जोंखौ गोबां राङाव फानहरो। जाउनाव जोंनि लोगो फंबाय आइ आफा बिदा बिनानाव मोना गोबां दुखु दाहा सहायनांगौ जायो। जोबथियाव जेब्ला जों सुबुंनि जेबो खामानि फैयै जायो अब्ला बुथारना सावना जायो। सानसे बयबो थैखानांगौ। नाथाय जों बिदि थैनो गोसो गैया। बिदिखौ माथो खालामनो हानो? सुबुङा लुबैनानै मा खालामफ्लाङो बिसोर गावनो मिथिया। नाथाय नोंखौ नायनानै बिदि नाङा। नोंखौ थारैनो मोजां मानसि बायदि नांदों। मा मुं नोंनि? आंनि मुङा सोमखोर। नोंनिया मा मुं? आंनि मुङा फाउदुर। सोमखोर, आंखौ मदद खालामनायनि थाखाय आरोबाव साबायखर जासिबावबाय। नों गैयामोनब्ला दिनै हयथ' आं थांनानै थानाय नङामोन। आंनि थाखाय दिनै सासे जिउनि रैखा जाबाय। आंबो गोजोननाय मोनबाय। नों बे हाग्रा गेजेराव मा खालामफैदों सोमखोर? आं गौरां हाजोआव थांनो नागिरदों उदांस्रि नोगोर रायजोनि हिराखौ लायफिननो थाखाय। नोंथ' खोनाखादों जानांगौ दायो उदांस्रि नोगोर रायजोआ सावजों साग्लोबजानानै दं। औ खोनादों। नाथाय बेयावथ' जोबोर खैफोद दं। बै गौरां हाजोआव सुरुंबुं मुंनि सासे गिथाव बाथाव रायखस थायो। आं खोनादों बे रायखसानो हिराखौ लानानै दंनो। औ नों थार बाथ्राखौनो खोनादों। आं बै रायखसखौ फेजेनना हिराखौ लानानै फैगोन। सोमखोर, बै रायखसा जोबोर गोहोगोरा। दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगां गोबां सान्थ्रिफोर बे लामाजों गौरां हाजोआव थांदोंमोन। नाथाय सासेखौबो गिदिंनानै फैफिननाय नुवासै आं। जानो हागौ बिसोर गासैखौबो बे रायखसानो बुथारजोब्बाय। आरो सानसेखालि सासे मानसिखौबो थांनाय नुदोंमोन आं। नाथाय बियो थाबैनो गिदिंना फैफिनदों। जानो हागौ बियो थांथारासै। बियो उदांस्रि नोगोरनि राजा गबिन्द्रमोन। बिदिब्ला दानि आं थांनोसै। आंनि फोथायनाय दं सोमखोर, नों थारैनो जाफुंसार जागोन। बै दुथां रायखसखौ हगारथारनो नाङा। औ आं बिखौ ओरैनो हगारा। थादो बिदिब्ला उनाव लोगो मोनफिनगोन। थारैनो बे दन्दरावनो थायो जानांगौ रायखसा। आं जोबोर साबायनानै थांनांगोन। जानो हागौ रायखसा माबाफोर जेबो साना दोननो हागौ। माबा मोनसे फिसा गोरोन्थियानो जिउआव थांनो हागौ। बिनिखायनो जोबोर साबायनानै थांनांगोन। जायखिजाया समावनो थियारि थानो नांगोन। बे दन्दरावथ' रावबोआनो गैया माथो। जायखिजाया आं हिराखौ नागिरना थाबनो बेनिफ्राय ओंखारलांनांगोन। थारैनो बैनो जाथारगोन हिराया। दायो रायखसा गैया खोमा। लानानै गोख्रै बेनिफ्राय थांनांसिगोन। बबेयाव थांनो दावरा जादों गथ'? बिदिब्ला हिराखौ लानो फैदों नों? आं सानदोंमोन उदांस्रि नोगोर रायजोखौ उदां खालामनो नागिरग्रा रावबो गैला नामा। नाथाय आं गोरोन्थि सानदोंमोन। दिनै आरो सासे हिराखौ लानो फैबावबायसो। नाथाय नों बेयाव फैनानै गोरोन्थि मावबाय गथ'। दायो नों बिनिफ्राय गोथाङै थांफिनला।
नोंनि महरा जेसेबां असाइस नोंनि बाथ्रायाबो बिनिख्रुइ असाइस दिनै आं बे हिराखौ लानानै थांथारगोन नों बे हिराखौ लांनोब्ला आंनि गोथै सहनि साजोंसो लांनो हागोन आं थांना थासान्दियाव हाया माब्लाबाबो बिदिब्ला नोंखौ बुथारग्रोनोसै ना मा होनो गथनावथ' गोहोआ जोबोर दंमोन नाथाय थेवबो आंखौ फेजेननो हायासै दानिया थैनांबायना आंखौ बुथारनाया एथ'ग्राब गोरलै नङा बोलोजों सोलोबो बाहायनांगौ अब्लासो जायो दै गांदों आं दै हरदो आंनो बे रायखसा गोदोना दानस' जानानैबो थैयाखै माथो साबायखर सेंग्रा आंखौ दै दौनायनि थाखाय नों मानो बे हिराखौ लाबोदोंमोन मा गोहो मोनगोन नों बे हिराजों बे हिराया आंनो जेबो गोहो बोलो होआ बे हिराया आंनि थाखाय मोनसे अन्थाइनि समानसो बे हिराया नोंनि जेबो खामानि गैयामोनब्ला नों बेखौ मानो लाखिना दोन्दोंमोन माबाथ' जाहोन थागोन बे हिराया आंनि थाखाय जेबो नङा नाथाय उदांस्रि नोगोरनि थाखाय गासैबो उदांस्रि नोगोरनि राजा दाबेन्द्रआ आंनि आइ आफाखौ फाव फान्दायना बुथारदोंमोन बै समाव आं जोबोर उन्दैमोन जेबो खालामनो हायामोन नाथाय आं समाय लादोंमोन सानसे बेलासे आं बे उदांस्रि नोगोर रायजोखौ फोजोबस्रांगोन बिनिखायनो सानबाय हिराखौ लाब्लानो गासै जाजोबगोन जेब्लासिम बे हिराया उदांस्रि नोगोर रायजोआव दंमोन आं रायजोआव गाग्लोबनो हायामोन बिनिखायनो आं हिराखौ सोलोजों खावनो सानबाय आं हिराखौ गावनो लानोबो हायामोन बिनिखायनो आं सोलो बाहायना दाबेन्द्रनि फिसाज्ला गिदिरनि लोगोफोरखौ लुबैहोना हिराखौ फिसाज्लानि आखाइजोंनो खावहोबाय आं नोंनि खिथेर लानानै सिमान खानायानो नोंनि जिउनि सुथुर जाबाय आंथ' थैखासिगोन नाथाय नों आंनि मोनसे खामानि मावनो हागोन ना नोंनिसिम आंनि गुरै खावलायनाय मा खामानि आं मावनो नाजागोन आं थैनानै थांब्ला आंनि गोथै सहखौ बे हाजोनि गाहायाव अन्थाइ गिदिर मोनसे दं बिनि खाथियाव फबनो हागोन ना आंनि आइ आफायाबो बेयावनो दं आंबो बिसोरखौ जेराव फबदोंमोन बेयावनो फबजानो गोसो नों बे खामानिखौ मावनो हागोन ना नों साननाय बायदिनो मावगोन आं साबायखर नोंनि जोबोर साबायखर इसोरा बिनि जिउमाखौ सान्ति होथों मन्त्रि नोंथां साननै जाबाय नाथाय सोमखोरा सफैयासै बाथ्राया गुबुनसो जाबाय नामा महाराजा जों बिदि एथ'ग्राब थाब आसा नागारब्ला जानाय नङा सोमखोरा फैफिनगोन महाराजा जों फोथायनाय लाखिनांगोन मन्त्रि नोंथां जों बिखौ नेनायनि अनगा जेबो राहा गैलिया थेवबो आंनि जिंगाया बिसो गोथाङै फैफिनाब्ला आंनियाव आरो सासे दाय गैयै सुबुंनि जिउखौ जानायनि दागो नांबावसिगोन दिनै आंनि आदा मुनिन्द्रआ हिराखौ खावामोनब्ला बिदि माब्लाबाबो जानाय नङामोन महाराजा बिदिनो जानो गोनांखा दंमोन बिदियाव जों माथो खालामनो हाबावनो मन्त्रि नोंथां बोसोरनि बै समा फैगासिनो जेब्ला हिराया गोमादोंमोन बे बोसोराव मिथिया सोर गोथौ उन्दुनायाव गबलांगोन जुदि आं बे बाराव बेरामजों नाख्रेबजाना उन्दुना थायोब्ला नों आंखौ बेयावनो गालांना थां महाराजा बिदि माब्लाबाबो जानाय नङा आंनि फोथायनाय दं सोमखोरा हिराखौ लाबोथारगोन
दाख्लै आं जेब्ला बिथिं थांदोंमोन अब्ला बेयाव हाग्रा गोजामोन। नाथाय दायो बेयाव गंसे गामि बबेनिफ्राय फैखो? थारैनो जोबोर माया गोनां नामा बे अरनबारिया? सोमखोर, नों देरहासार जानो हामारबाय। नों सोर जाखो? आं सिनाय मोनासै आरो आंनि मुंखौ माबोरै मिथिखो? नों आंखौ सिनायासै सोमखोर? आं फाउदुर। नों दाखालि बाथ्रा रायलायनो गोरों दाउखौ रैखा खालामनाया आं बै दाउआनो। दायो आं आंनि गुबै महरखौ मोनफिनबाय। बै दाउआ नोंसोमोन? गोमोथाव, जोबोर गोमोथाव। नों थारैनो जोबोर जादु गोरों। दाख्लै बेयावथ' जोबोर गिदिर अरनबारिसो दंमोन। दिनै हरखाब गंसे गामि जाबाय आरो नोंबो दाउनिफ्राय मानसि जाबाय। माब्रै हाखो नों बिदि? आं जेबो जादु गोरों नङा सोमखोर। बेफोरबायदि हिराया रायजोनिफ्राय गोमानायनि जाउनावसो जादों। मानोना जों उदांस्रि नोगोर रायजोआव गैयामोनब्लाबो बे हिराजों लोब्बा दं। बिनिखायनो जानो हागौ बे हिराया गोमानायनि उनावनो सावा जोंनावबो नांदोंमोन। नाथाय गुबुन रोखोमै जों गासै दाउ जानानै दंमोन। बिदिब्ला नों आंनो सिगाङाव बिनि बागै जेबोखौनो बुङाखैमोन? बिदि नङा। जों जेब्ला दाउ जाना दंमोन बै समाव जोंनि मानसि जानानै थानाय समखौ गासै बावजोबना दंमोन। बाथ्राया अब्ला बिदिसो। नाथाय नोंसोर बे हिराजों माबोरै सोमोन्दो थाखो? आं खोनानाय बादिब्लाथ' बे हिराखौ महाराजा दाबिन्द्रआसो लोखि आइनिफ्राय मोन्दोंमोन। नों थार बाथ्राखौनो बुंदों। जेब्ला महाराजा दाबिन्द्रआ हिराखौ मोनो बिनि उनावसो जोंनि गेजेराव बे हिराया फैदोंमोन। दिनैनिफ्राय 20 बोसोर सिगांनि बाथ्रा। आंनि आबौ गरेस्वर आरो राजा दाबिन्द्रआ जोबोर मोजां बिसिगिमोन। आंनि आबौआ बै समाव जोंनि बे गामिनि गामि बेंगोरामोन। बै बोसोराव जोंनि गामियाव जानाय लोंनाय दैनि जोबोर खमि जानो हमो। आबादाबो गासै गाज्रि जाजोबो। बिनिनो मदद नागिरना जोंहा आबौआ रायजोआव थाङो। गरेस्वर, एसेबां गोबावनि उनाव फैबाय। गामियाव गासैबो मोजाङैनो दंजोबो ना? मोजाङानोथ' गैया दाबिन्द्र। जोंनि गामिया दायो सिलिंखारनि लामायाव। बिखौनो नोंनाव माबाफोर मदद मोनगोन खोमा सानना बिबायनो फैदों आं। गामियाव मा जादों? माबाफोर जेंना जादों नामा? जोंनि गामिया सोरनि नोजोर नांखो? बोसोरसे जाबाय आबादबो जायाखै। बिलो दैमा दैसानि दैयाबो रानजोबलांबाय। गामिनि मानसिफ्रा उखैहाब उखैहाब थानो गोनां जागासिनो। बिदि जाबाय थाब्ला जों थांनानै थानाय नंला। हाबाब गरेस्वर, एसेबां गिदिर जाथाय जागासिनो आंनो दासो खिन्थादों। आं थासान्दियाव उखैनानै थैनाय नङा नोंसोरो। नों जिरायथ', आं दसे उनाव फैगासिनो। गरेस्वर, बेखौ नाजावदो। दाबिन्द्र, मा जिराद बियो? बियो जाबाय आइ लोखिया होनाय हिरानि दै गोथार। नों बिखौ लाना थां। नों बिखौ लांनानै गासै गामियाव सारहै। अब्लानो गासै मोजां जाफिनगोन। थारैनो मोजां जाफिनगोन नामा बिजों? इसोरनि सायाव फोथायना लाखि गरेस्वर। नों जिंगासिनो नाङा। बे बोसोरनि थाखाय जेसेबां माइनि गोनांथि दं आं हरजोबगोन। नों दानिया जिंगा जायालासिनो थांफिनदो। साबायखर दाबिन्द्र। नोंनि बेफोर मददनि बदलै आं नोंनो आंनि फिसाज्ला दैमालुखौ नोंनि रायजोआव थिनहरगोन। बियो जोबोर गोसो गुदुं दाबिन्द्र, नोंनि रायजोनि सान्थ्रि हान्जायाव हाबनो। बिनि गोहो बोलोखौ नुब्ला नोंबो गोमोगोन। थारैनो बिदिनो मारब्ला फैनो हो गरेस्वर नोंसालाखौ। बिदिनो जों बे हिराजों सोमोन्दो जालांबाय आरो हिरानि गोमानायाव एसे एनै सावा जोंनावबो नांदोंमोन। नाथाय आंथ' दासिमबो हिराखौ रायजोआव लाङाखैनो। बिदिब्ला नोंसोर मोननाय सावा बोरै एंगारखो? जानो हागौ हिरानि बेयाव आगान गोग्लैनायजों बिदि जाबाय। नाथाय सोमखोर, उदांस्रि नोगोर रायजोआ उदां जायाखै। नों थाबैनो हिराखौ लानानै रायजोखौ उदां खालामहैदो। नों थार बाथ्राखौनो बुंदों। बिदिब्ला आं बिदाय लाबाय। आसा खालामो इयुनाव आरोबाव लोगो मोनफिनगोन। थारैनो गोबां बोसोरनि उनाव बे बारावसो उदांस्रि नोगोर रायजोआ उदां जासिगोन। सोमखोरा गराय दाब्रायना रायजोआव थाङो। महाराजा मन्त्रिया जोबोर खुसि जायो सोमखोरखौ नुनानै। राजा गबिन्द्रआ हिराखौ मन्दिराव दोननाय लोगो लोगो गोमोथाव जायो। राजखुंग्रिजों लोगोसे गासै जाय गोथौ उन्दुनायाव दंमोन गासै सिरि मोनजोबो।
सोमखोर, थारैनो नों जोबोर गोहोगोरा सासे जोहोलावमार। नों जोंनि बे गोदोना थानाय रायजोखौ आरोबाव जाखांहोफिनबाय। बिनिखायनो दिनै आं राजा गबिन्द्रआ खर' गंग्लायना नोंखौ साबायखर बावबाय। महाराजा नोंथाङा बेफोरखौ मा खालामदों? नोंथाङा बिदि खालामना आंखौ लासिंसिं खालामदों। सिखारदो महाराजा सिखारदो। नोंनि सिगाङाव आं जेसेबां खर' गंग्लायबाबो नोंनि मदद खालामनायखौ सुफुंनो हानाय नङा सोमखोर। बुं नोंनो मा नांगौ? आंनो जेबो नाङा महाराजा। आं नोंथांनि बिदि खामानिखौ मावनानै गोजोननाय मोनबाय। नों माबा ना माबा मोनसे लाथारनांगोन सोमखोर। बिनिखायनो नोंखौ आं बे रायजोनि सान्थ्रि गाहाय बानायबाय। बे रायजोनि सान्थ्रि हान्जा दानायनि बिबानखौ नोंनो होबाय आं सोमखोर। नों फिरायनो मोननाय नंला। नों लाथारनांगोन बे बिबानखौ। जागोन दे महाराजा, नोंथांनि बिदिनो गोसोब्ला आं बे बिबानखौ लानोसै। दासो जादों दा। थौ राजखुंग्रिया जोंखौ नागिरबाय थादों जानांगौ आरो गासै रायजोखौबोथ' नायहैनांगौ। थौ गोख्रै।